नीचे हमारा यात्रा कर रहा है वीडियो नहीं बनानी 5 रुपये किसने चाहिए रोटी चाय खाएंगे तो मिसा कोटा क्यों कोले कुछ क्यों कोले मिसा कोटा हाँ मिसा कोटा क्यों कोले लगे हाँ तेरे टेस्ट पूरा दिल मरला हाँ दिल मरला वो बिलाची ये मोना को खैला भी आंने नहीं चाहिए ठीक लगी ना मा नॉन लाडे हो दे थांसे दे बाय बाय टाटा थांफानबा फैदो थांला मानो दे डिसेम्बराव थांगोन दा थांनोसै जोङो बेनिफ्राय गुवाहाटि मेघालयआव थाफैबाय मैया कार्बिआंलंनिफ्राय फैनानै आब'मोननाव मैगं सैगं हरफादोंमोन नालाय बेखौ होनो फैदोंमोन ओमफ्राय मोनाबायबो गारिबो मोनलामोन जों गुवाहाटियाव थांसै रुमाव न'आव थांग्राफोर गामियाव ओरैजाय दं सिगाङाव नै ओरैजाय MMB बस दं बेटाया नुवाखै गारि गाखोबाय बेनिफ्राय जालुकबारि थांसिगोन उनजों दंजोबो नै गासिबो माखासे गथायाव थालांगोन जोंना MMB बसआ दा थांफाथारबाथ' दो एसे मोनां ओरैबायदि ट्राफिक जाम जाना होबाय मथा मथि 2 किल'मिटारसो गोजान ट्राफिक जाम जाना होबाय आरो दाबो मोननो हायाखै उनजों नायना अयथासार गोलाव लाइन दाबो 1 किल'मिटारबो जों बारनो हायाखै चेकपस्ट बेखिनियावनो ओरैबायदि जाम लागायदों नै दाबो दं ना ब्रह्मपुत्र दालांनिफ्रायनो जामखौ लागायना दोनाबो जों मिथिया नै ओरैजाय फ्रि जाबाय लामाया आरो ओरै वान साइड माने लेफ्ट साइडआवबो फ्रियैनो दंजोबो जोंनि बे लाइनासो पुरा ट्राफिक जाम माने ए भगवान पुरा जालुकबारिसिम जामलै बियो मा जाबावगोन पुरा जालुकबारिसिम जाम जाना दंखायो खोमा हनै ओइथिंबो माथो सेसलै पुरा जाम बै लाइनजोंबो डाइरेक्ट तेजपुर बरपेटा रङिया सङियानिफ्राय फैनाय लामाजोंबो जाम जालुकबारिनिफ्रायनो जाम जाना दंजोबो गाइसमोन खर' गुदुं जाबाय आं सेस बबाव फासिखो दिनै MMBआ डिउटि दंथारगोन बिस्रा 11ता बाजिबाय 11ता जाबायानो गैला बे दोखो रायजासिगोन बियो दिनै मारैजाय गल्ल'नांगौ बिस्रानि दाजों दालां अन्थानसे ब्रह्मपुत्र दालां हनै मामानि बादसा माखाया बेयाव जिरायना दंजोबो मामाजों फिसिजानायफ्रा ओरैनो थिया थिया गसं गसं दं नै खाखिलाय ट्राफिकलाय बेखारावसो फिसिदों मामाया बिसोरखौ बेखाराव फिसिनानै आरोखि मासेया बै गोजौसो जि आराम माखाय मबाइलसो थुगासिनो टिपि थाक बन्ध मबाइले टिपि थाक फैसा पायासै तो आरामत कौवा खालिया फाइनालि जेनथेन ब्रह्मपुत्र ब्रिजखौ मोनबाय नै ब्रिजआव गाखोजेनबाय गारिया मानि थाखाय जाम जाना दंजोबो ओरैबो साफा उनजोंथ' मा नायनो पुरा गारियानो गारि खि गारि ब्रह्मपुत्र दलं बारनायजों जोबनायजों ट्राफिक जाम जोबनायजों बबेयाव जाखो बा ट्राफिकआ दलं सायाव ब्रह्मपुत्र मोदाया जाम खालामबाय नामा पुरा 1.5 घन्टा बेकार टाइम वालकुसि टु आदाबारि बास स्टेन्डसिम मात्र 40 मिनिटनि लामा 2 आवार्ससो फुरा लाबाय होनजायो गोदाव सोरावजों दे ओंखारथ' नोंस्रा औ नाने बाय थांदों दे आं हमसै हमबाय बिसोरो जोंबो दा आदाबारि बास स्टेन्ड ओंखारबाय दा जों तेजपुर बास नागिरसै तेजपुर बास गाखोनानै थांसै आरोखि इसलिए वीडियो नहीं बनानी चाहिए हमारा यात्रा कर रहा है वीडियो नहीं बनानी 5 रुपये किसने चाहिए रोटी चाय खाएंगे तो खाए इधर हम लोग तो बाबा जी है बाबा को पूरी से होता है ये तो खुदा को रिजोर्ट को जाओ जते आमी नामी ताते आमी भाड़ा होते ठीक है फाइनाली जोङो दायो तेजपुर बासखौ हमबाय जों थांबाय थानोसै आरो नेना थाथ'दो दहाय लामानि बै फारसेजोंसो
गोगोम जाम जादोंमोन ट्राफिक जाम दा नै ओरैजाय उल्था रं साइडजोंबो जाम जाफैजोब्बाय मा जादों जेबो हमनो हाया माने जालुकबारि मोनहैबाय होमबाबो जेबो माबा गैया लामाखौ नैबे साइडजोंसो मावगासिनो दङ बे साइडजोंसो लामा मावगासिनो दङ दानि नुबोबाय आङो दा बैजों फ्रिथार मा जादों मानो जाम खालामदों दा नायलाय नै बै फारसेजों माबायदि आरो बिथिङाव माबायदि जाम जाना दं गारिफ्रा 또 미사고다 켜 걸어 그죠? 켜 걸어 미사고다. 아? 미사고다 켜 걸어 고발하게. 아, 다이렉트 수라. 오रै आंनि बुरि ओरै फिसाजो ओरै फिसाला जोङो रौता रेलवे स्टेशन मोनफैबाय आरोना दा जों न' फारसे आवगायलांसै आरोखि ट्रेनजोंसो एक्चुअली जों गुवाहाटीनिफ्राय फैनानै दा बासआथ' जोंखौ तेजपुर डाइरेक्ट थांगोन होननानै थगायनानै थिखोना लाबोबाय रौतायावनो बोख्लायफैजोब्बाय ओमफ्राय आरो मोनसे खोथाया बेनो जोङो हरै थांबाबो माने जोङो गारिखौ नेहैखानांगौमोन 6:30 जोंनि हग्राजुलि रेलवे स्टेशनाव दा बेखायनो जों रौता स्टेशनाव फैस्राबाय जोङो दा ट्रेन गाखोनानै हग्राजुलि थांसिगोन हग्राजुलिनिफ्राय जोङो ओंखारनानै न'सिम थांनाय जासिगोन आरो दा न'सिम मोनहैगौ माने 7थासो बाजिलांसिगोन मोनालांसिगोन जों दा बेखायनो माने नोंथांमोना जि लामायाव जि जाबोदों बा जि सोलिबोदों नुबोजोब्बाय ससेब्लाबो नङा होमबा दिनैनि बे ब्लगनि गेजेरजों बेखायनो आसा खालामदों नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ मोजां मोनदों मोनसे लाइकखौ हरगोन होननानै आं आसा खालामबाय आरो लोगोसे दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामाजासिनो जोङो दिनै बे रौता रेलवे स्टेशनावनो जोङो बे ब्लगखौ फैनाय जासिगोन दा एक्चुअलि थारैनो दं आरो जों नै रौता बागान आरोखि बे रेलवे स्टेशना रौता बागान अब्ला जोंनि सिकिनाव भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लाइक खालामना हो